Pasti diok. Argun bas. हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना जानो हागौ फेसबुकफोरावहाय नुबाय जानो हागौ आरोना नङाब्ला सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननि सेरावहाय मोननै टपिकखौ लानानै फैदों मोननै टपिकखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ बानायनो होननानै सानदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आरो आं बांद्राय गोबावखौ पेक बुखुबाय थालासै सिदा नोंथांमोननि सेरावहाय आं डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांसै नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामालासिनो जोबजासिमल' नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्लालाय नायलांदो लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमदां हाखाबाय मोनथिहाखाबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो बे मोननै भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायग्रोनानै होलांनि नोंथांमोना बे मोननै भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो आरोना Pasti diok. Argun bas lagi logot. Dujune. Tumar kau tuh ki? Tumar para. Lamayau, ibu sekolah, repam lagi nih, ada sebelum yo. Kasih, jadi dia hanggar yo. Doi nanya lama sebentar. Polisot borba, hei, soalnya suka bah hei. Hot. Tumar para. Hah? Tumar para. Hot guni আছে. Mati udah asli nai. Wah, tumar phone dia asli nai. Phone dia asli nai. Hei, lama benar. Tumar phone dia asli nai. Tumar phone dia sudah ambil apa bro? Kira apa? Hei, jom sini. Kari. हाँ, पैसा लगे लग रही है तुमने बरो और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है थ' लोगोफोर नोंथांमोना निस्सय नुखाबाय जानो हागौ भिडिअखौ नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जोंनि समाजनि बिखय जोंनि बर' माहारिनि गेजेराव नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों आरोना नोंथांमोना अन्नानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना हरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आंबो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो आं निमाहा बिग्रियो आरोना जे जानो हागौ आंनिबो नैफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव आंनिबो माबा मोनसे गोनांथिबो जालांनो हागौ आरोना बेनिखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय सिगाङावनो निमाहा बिग्रियो आरोना लोगोफोर थ' लोगोफोरनि दाखालि थांनाय सानावथ' बिथाङाथ' बेफोरबायदि खामानिखौ मावबायानो नङा होमब्ला बे थांबाय आरो नैबे बिनि नेक्स्ट मोनसे भिडिअखौ नोंथांमोनाथ' नुखादों जानो हागौ ना लाइमोन सासे सिख्लायादि सासे मुस्लिम हौवाजों बांगाल हौवाजों बेफोरबायदि रुमावहाय बेफोरबायदि माबायदि खालामदों नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनथ' नुखाबाय जानो हागौ ओरैबायदि लाजिथावना बाथ्रा नङा होमब्ला लोगोफोर गावसोरनो भिडिअ खालामनानै बेफोरबायदि खालामनानै माबायदि एक्टिंखौ देखायबोदों बिथांमोना नङा होमब्ला लोगोफोर
दायो जोंफोरनि इउटुबारफोरासो लासैसिन जागोन, जोंफोरखौसो जावलायगोन बिसोरो। बिथांमोनानो बेफोरबायदि भाइरेल खालामो, बिथांमोनानो बेफोरबायदि खालामो होननानै। दा बेफोरबायदि भिडिअखौ सोर खालामखो नङा होमब्ला लोगोफोर? एसे साननो गोनां बायध'। जानो हागौ बिथांमोननि बिमा बिफाफोरा बिथांमोनखौ फरायनोहाय न'खरनि एसे गोजान जायगायावहाय दोनहरदोंमोन नङा होमब्ला लोगोफोर? थेवब्लाबो बिथांमोना जेन गावनि जिथु फिउचारनि लामाखौ सानाबालासेनो बिथांमोना दिनैनि बेफोरबायदि खामानिखौ मावनाया बिथांमोननिबो एसे गोरोन्थि जादों आरोना लोगोफोर। सासे लाइमोन फरायफुबाय थानाय सिख्लाखौबो दिनैनि बेफोरबायदि सानथिं बान्थिं समावनो बेफोरबायदि जिनाहारि खालामनो थाखाय लामा लागासिनो दङ। एक्सुवेलि जोंनि बर' लाइमोनफोरा बा बर' हिन्जाव माहारिफोरा मानो बेफोरबायदि जानो हमखो? अनेक मानसि दङ, अनेक मानसि दङ जोंनि बर'नि गेजेरावबो दायो सानसुमै सुबुं इमान जेसेबांनोखि दङ लेखा फरायनो गोरों जानाय गोबां गोबां जोंनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबि सानसुमै सुबुं दङ। बेफोरलाय मानो थाखाय ओरैनो गोदोसोनानै दङ जोंनि बर' मानसिफ्राबो, बर' सुबुंफोराबो? इसोरजोंनो जाना इसोरजोंनो खारना नङा होमब्ला लोगोफोरा? मानोलाय जोंनि बर'फोरखौ गारनानै गावहानो बर' बिमानियाव जोनोम मोननानै जुदि गावहानो जुदि बर' बिमाखौ जुदि बेफोरबायदि नासयलाङोबा, बर'नि रावखौ, बर'नि हारिखौ, बर'नि जाथिखौ बेफोरबायदि नासयलाङोब्ला मा जागोन नङा होमब्ला? गावखौ मा होननानै सिनायथि लानो सानदों बिसोरलाय नङा होमब्ला? ना बांगाल होननानै, ना गुबुन हारि होननानै सिनायथि लानो सानदों? गावसोराबोथ' बर'सो नङा होमब्ला? नै आरो नैबे मोनसे भिडिअखौ नाय नोंथांमोना। दायो बिथाङाबो गोदान आरोना, गोसोम बन्दा, काला बन्दा, निग्रुखौ बिथाङाबो बेफोरबायदि लाइन लालांनो हमदों। मा जाबावगोन? ओरैबायदि एसेनो हागौ एसेनो बेफोरबायदि खामानिखौ मावलांनो हमदों। इमाननो बांद्रायनि सायाव बांद्राय इमान जोंनि बर' सुबुंफोरा, बर' मानसिफोरा, गेदेर गोलावफोरा जोंनि बर' हारिखौ, जोंनि बर' जाथिखौ मोजां लामायाव लांनो, मोजां मोनसे बिथोन होलांनो, मोनसे मोजां स्कपखौ होलांनो होनना बेफोरबायदि लामाखौ लालांगासिनो दङ, बेफोर लामाखौ होलांगासिनो दङ। थेवब्लाबो मानो जोंनि बर' लाइमोनफोरा, बर' हिन्जावफोरा, बर' सिख्लाफोरा, बर' सेंग्राफोरा बाइक साखावनानै बेफोरबायदि जालांनो हमदों नङा होमब्ला? गावनि इयुन फिउचारखौ सानालासेनो मानो बेफोरबायदि जालांनो हमदों? एक्सुवेलि आङो दायो आदै मादैमोननि मोनसेल' बाथ्राखौ आं बुंनो सानदों बा नोंथांमोननि सेरावहाय सेयार खालामनो सानदों आरोना। एक्सुवेलि जोंनि आदै मादैमोना बा बिमा बिफा माहारिमोना गावनि गथ'खौ एसे थाल लानाया खम जायो आरोना, एसे आबोर लानायाव खम जायो। फ्राय भागानो बांसिनानो खम जायो। मिथिगौ आङो जोंनि बर' सुबुंफोरनि, जोंनि बर' न'खरफोरा फ्रायनियानो गरिब न'खरनि, आंनियाबो गरिब न'खरनि। दिनै आंबो सानसे मावाब्लानो ओंखाम बोथिसेखौ मोनजानो एसे थान जायो नङा होमब्ला? गावनि उदै थाइसेखौ सुफुंनो थाखाय जों खामानि मावनो गोनां बायध' जाथारो। ओंखायनो जेनेबा गावनि गथ'खौ जोनोम होखांनायनि उनाव आबोर लानायाबो एसे खम जायो आरोना लोगोफोर। दिनै आंनि गथ'आ फरायनो थांदोंना थांदों, आंनि गथ'आ स्कुलाव थांदोंना थांदों, बा रुम भारायाव दोनहैबायानो दे, बेयाव थाहैनानै मोजाङै फरायदोंबा फरायदों, बेफोरल' साननानै थायो आरोना लोगोफोर। बेफोर जाबाय मोनसे जोंनि बिमा माहारिफोरनि बा आदै मादैमोननि फारसे एसे सान्थौ साननाया एसे खम जादों होननानै आं सानो आरोना। मानो होननानै बुङोबा दिनै नाय, बेफोरबायदि गावनि बिमा बिफाया सानसेयाव खनसेल' खननैल' बेफोरबायदि खबर लानायनि थाखायनो बेफोरबायदि सोरनि बे न'खरावथ' खाननै गाहाम थांब्लाबो खबर लाहरा, सोंहरा आरोना, बबाव दङ, मा खालामदों, मा खालामाखै, न'आव फैगोन ना फैया, बबाव थांनानै मा खालामहैदो, सोरजों अबाव थांदों, बेफोरबायदि उदिस लानाया एसे खम जायो नालाय। फ्राय भागोन माखौ बुंनो, आंनि न'खरावबो बेफोरबायदि जायो। आं नोंथांमोनखौबो बांद्राय बुंनानै लाब गैया। आंनि न'खरावनो आं नुबोगासिनो दङ। आं सप्तासे सानब्रै सानबासो बेफोरबायदि जुदि न'निफ्राय ओंखारलाङोब्ला आंखौ न'निफ्राय सानसेबो फनखौनो खामहरा। होमबासो सानना नाय, नोंथांमोननि न'खरावबो बेफोरबायदि जानो हागौ। ओंखायनो जेनेबा आं फ्राय मानसिखौनो बेफोरबायदि बुंदों आरोना लोगोफोर। बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि जालांनो हमदों, गाज्रिनि सायाव गाज्रि, गाज्रिनि सायाव गाज्रि जालांनो हमदों आरोना लोगोफोर। मा बुंनो आरो, फ्राय भागानो जोंनि बर' सुबुंफोरा बेफोरबायदि मावनानै जानायाव मुखुब थायो नालाय। ओंखायनो जेनेबा बेफोरबायदि गाबोननि जों ओंखाम बोथिसेखौ माबायदियै लाबोनांगौ, बेफोरखौ सानै सानैनो जोंफोरनि बिमा माहारिफोरनि, आदै मादैमोननि जिथु दिना बारलांबाय थायो आरोना। बिथिंखालि गावनि उन्दै गथ'आदि मा जालांनो हमदों, मा जालांदों, बेखौ उदिस लानाया एसे खम जायो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला, आं आरो बांद्रायखौ
गोलाव बुखिबाय थालासे बाथ्रायाथ' जिमान बुङो इमानो लावलांबाय थायो बिनि गेजेरावनो जुदि आंबो नोंथांमोननि सेरावहाय नैफोर बाथ्राखौ शेयार खालामनायाव जुदि आंनिबो माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर आरो जोबनायाव आं बांद्रायखौ बोखिलासै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय